मायदि बायासं गोसों नायलायनाय जों जोंनि मबाइल फनाव जे WhatsApp यूज खालामोनी न बाइखे जोंनि डेस्कटप हायाखैबा जोंनि लैपटॉप रोगो कानेक्ट खालामनाय हायाखैबा लिंक खालामनाय आबनो जों दिनै काम खालामनाय यदि पहिलाव जों जेखुनु खायसे ब्राउजार ओपन खालामनाय जोंनि डेस्कटपआव खालामनाय आगोलाव जों टाइप खालामनाय वेब WhatsApp माने आगोलाव जों WhatsApp वेब सुइजाक नंग माने वो क्लिक खालामनाय क्लिक खालामखांखे बाहायखे खायसे QR कोड नुजानाय दाबुकसिनी मोबाइल फोनाव थांनाय जे जों WhatsApp यूज खालामनाय आइकन आबनो क्लकनाय क्लक खांखे साका खायसेङाव 3 dot दङ आ जायगायाव दि लिंक डिवाइसेस होननाय दङ आ जायगायाव जों टेप खालामनाय जोंनि पिन सिंगिनाय आरो QR स्केन खालामनाय एसा पानाय आबनो जोंनि कम्पिउटार थांनाय स्केन खालामखांखे आब ऑटोमेटिक लॉगिन होङै थांनाय जोंनि डेस्कटपआव हायखेबा जोंनि लैपटपआव आखे जोंनि डेस्कटपआव लिंक थांखांखे आब जे जों मोबाइल फोन्स रोगो जोंनि WhatsApp ने यूज खालामनो हायखायो जों जोंनि डेस्कटप हायखेबा लैपटप बाय जों यूज खालामनो र नायनाय खांखे नुखा जों yang पे सेम टू सेम फोन नंबर हायखेबा डॉक्यूमेंट्स स्टिकर हायखेबा फोटो रखजों जोंनि मोबाइल हायखे शेयर खालामनो हायखेना जों अन्य WhatsAppआव शेयर खालामनो ओमफ्राय बायाबो भिडिअ पिसा फाननानै रावनि बाङै सामु नांखांखाय लाइक कमेन्ट शेयर आदि दे सब्सक्राइब खालामदि